बयखौबो बरायनाय जाबाय आंनि इउटुब चेनेलाव पाटलु नोंसोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि गोदान लांबाय थानो आंहाय एसांनो आंनि चेनेलखौ शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लेट्स गो फैदो लोगोफोर बिसोरनि भिडिअखौ नायलांसै साला सुवाट हिन्जावखौ माथो फनखौनो दिखोथारा माथो बे हिन्जावखौ र' साला सुवाटा हमगोन नामा हेल' लोगो हौवाखौनो सिनायाखै साला सुवाट हिन्जाव नोंखौ र' साला नों अफाय दङ बबेयाव थानो साला नोंहा मिथिखाया नामा अफिसाव दं आं अफिसाव मिथियाखै नोङो साला र' न'आव थां आहा बेखौनो अफिसाव थायाबा हाग्रायाव थांसै साला नोंनि नोंखुनजो न'आवसो थांदों नोंखुनजो साला सालि नोंनो आंखौ साला पुलिस मावनायखौ नोंनो मावहरदों साला माथो जालायामोन मा आंखौ सोरबा हिन्जावजों माबा रायलायनाय बायदि जानाय बायदि मोनदों नामा नोङो साले र' नोङो साला बिराद सासे गावरिमा मा नुजाफैनाया मा गावरेमाल' नोंखौ लानानै जाल्लासो मोनबाय आं साला गोदान लाबोगोन आं र' बेफोरबायदि आखलबा नोंखौ साला बुनानै होखारहरनांसिगोन साला नैबे इन्सपेक्टर सिंगामा आं बिखौ सिखुनजोबाबो गिया मिथिबाय खारनानै सेन्देलसो बावबोलायबाय खारनाय रं नाम्बाराव खारदोंमोन नामा जल्दि लाना फै नङाबा आं नोंखौ साला बुनानै आं सेन्देल बायना होनो हानाय नङा दे आं होनबा थांगोन थाब फै बेफोरबायदि साला नोङो जेराव मेराव थांनानै साला उतपात खालामबाय थादो र' साला रं नाम्बाराव मा एसे थङालि हिन्जावलै बेफोरलाय आं दुनियाव नुफेराखै बेफोरबायदि हिन्जावखौ आला गराय दावलिया नांदेरायसो नामाब्रा हिन्जावालाय आंनालाय मा आं बे हिन्जावखौ गोसो थोनानै जाल्लासो जालांबाय बेफोरबायदि साना हौवा हिन्जावला जेरावबो थांनो मोनला नोङो जेरावबो थांबाथाय दिगदार दं साला दासो न'आव फैदों जल्दि न'आव थां मा आंखौ खारदों सानदों नामा गराय दावलिया बायदि खारथिं थांबाय नोंखौलाय खारदों सानदोंथ' आरो जेराव मेराव थांलाबाय थायो साला हौवाखौ गारनानै माबायदि हिन्जाव नोंलाय खारबाबो जायोलै बेफोरबायदि हिन्जावखौ आंलाय लोगोनावसो आलासि जाहैदों खिथाहरनो हाया आरो नों खिथाहरनो हाया लोगोनाव आलासि जाहैदों साला सुवाट हिन्जाव आरो बेफोरबायदिनो आंनि चेनेलाव आं गोदान बेफोरबायदि आपडेटसखौ लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बाय